Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायफिननाय जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा आरो गोदानै नायफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो, बेल आइकनखौ थुनानै होदो। एसे इन्टारेस्ट जानायनि, मोजाङै मोजां भिडिअ बानायलांबाय थानो हानायनि अननानै थुदो लोगोफोर, दसे आंनि सिगां आवगायलांलायदो, आंखौ नायलांदो। बैथिं माने ओरैनो थाबायग्लांना फैलायनोसै। गाज्रि मोनदों नामा? गाज्रि मोननाङा सोलोंनायालाय फ्राय फोरोंहरदोब्रा नोंसोरबो, माबोरै बनायब्ला मोजां जागोन, ब्लग भिडिअ माबोरै बानायो। गुबुननिखौथ' जों नायो, थेवबो जों माने सोलोंनाय हास्लाबा आरो बिथांमोननिखौ बिसोरनि बायदि बानायनो नागिरो खिन्थु जाया। ओमफ्राय आरो रावानो ओंखाराना जोंनिया, रावानो थाद' माबाफोर बुंनांगौब्लाबो गोसोखांफ्लांलायलाङो, थाब ओंखारा, सालायाबो गिदिंनो नागिरा, बारा बबा माबा सालाय खान्दा होनजासिगोनसो, बख्राफोर बायदि। बै सुइसगेटआव लागै थांना फैनोसै, एसे नायलांबाय थादो दे अननानै नायाब्लाबो प्ले खालामना दोनब्रा, प्ले खालामनानै दोन। नों मबा बेरायना फैबानो जाबाय, प्ले खालामनानै। जागोन ना जाया होमबा? हेफाजाब होदोब्रा बयबो, सापर्ट खालामदो। सापर्ट खालामबासो गोसोफोराबो इन्टारेस्ट नांगोन ना जोंहाबो, आरो भिडिअ बानायनो गोसो जागोन, ब्लग भिडिअ बानायनो गोसो जागोन। गोजान जायगाफोराव बेरायहैनानै नोंथांमोननो जायगा खिन्थिनो हागोन। अब्लासो सापर्टखौनो खालामाबा बोरैथो आवगायलांनो हानोब्रा जोंलाय। दे जेखि जादोला थौदो। गोथैसालिसो नैफोरो, नै सब बेफोर गोथै बारि गोजा। बैथि मानसि सावो गोथै, आरो नै नायला र' बैथिंबो, बैथिंबो मानसि सावो गोथैसालि। सोरबा बिथिं फैनो गिलायलांगोन दा, आं हलै गियालै, खोमसि खोमलाव फैयो आं मालाबा बबा थांना फैब्ला। सुइसगेटआनो फै, नै बेसेबां बोसोर जाखो बियो? 2008आवनो बनायनाय मोनदांलै बियो, बे सुइसगेटआ। नैबे सुइसगेट दं बेवहाय, सिगाङाव गैयामोन, बेयाव पाका बानायदोंमोन आरो कालभारबो नंद्राया, मा होनना बुङोमोन बेखौ, माने दै नांगौ जाब्ला बेयाव थेनानै लांफैयोमोन आरो बेनिफ्राय माइ गायनाय समाव। नै सफैबाय सुइसगेटआ, नायलांदो नुदों दा? मा जायगानि सुइसगेट नालाय नै, दैयानो बै सिगांनि दंग'आ बिथिं नालाय, दैया बिथिं दंग'जों, दै लांग्राया बैथिं बेयाव बन्द' खालामनानै बैथिं गेलेलाङो, ओमफ्राय नैथिं लाङा दैखौ। बेनि थाखाय मा जाना थादों, नै बे फारसेखिनिया फबलाजोब्बाय, दैयानो उथिनो हायाना। इन्जिनियाराबो आसोलासोसो, मा सानना बानायनो दा। सुइसगेटजों फबजोब्बायनो, बेसे दै थांनो गोनांमोन मालाय। र' नोंथांमोननो खिथानि आं। समानि माब्ला बारलाङो हमनानै मोना माथो। 2008 सनाव बनायनाया नै
बारा गोबाव जानाय बायदिखौ नायाखै बेदिनो आदिबासि गामि बेफोरबो जुदि बर' गामि जानायमोनब्ला बेसे गोगोम जागौमोन नोंगौ मोनदांजोबथारदों दुगैनो फैयोमोन जों बेयाव सम मालाबा बिराद माबामोन बामि ना मोनोमोन जों बेयाव अब्ला गोदो बेयाव मोनसे सिमलि बिफां बिराद गिदिर दंमोन आरो सिमलि बिफाङा गैला आरो नै बिथिंगालाय बेथिं बेल बिफां दंमोन गैला बेफोरो बेसेबांबा बोसोर सिगां गोमालांजोबबाय थासारिया सोलायो नङा होमबा बुहुम मिथिंगानि महराबो सोलायलाङो बैदिथ' बेसेबांबा गोबाव सिगां जाहारबारि गोजासोमोन बे जाहारबारिनि उनाव आरो बेसेबांबा गोबावनि उनाव थुरिबारि जाजोब्बाय थुरिबारिनि उनाव आरो दानो जाहारबारि जाफिनलायदों